र'। खुलुमबाय। गिबियावनो बोहैथि क्रियेसन इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरग्रोनाय थाबाय। लोगोसे गिदिरनिसिम सिबिनाय आरो उन्दैनिसिम गोरबोनि अननाय थाबाय। दिनै जोङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआव नोंथांमोननो जोंहा शशि ब्रह्म मेडामा लिमारिक खन्थाइ फरायनानै फरायगोन। नोंथांमोना अननानै नायलांबाय थाबानो जाबाय। खुलुमबाय। दे, जागोन। लिमारिक। खोलि जुगनि बेसादफोरा गुन गैलिया, दामजों बेसादजों एसेबो मिलायथारलिया। अमानि दामा माइ महनसेनि, बोरमानि दामा माइरं महननैनि। हालिया हालिया गोरिबफोरा दाउ अमा जानो हालिया। आथिखालनि सुबुंफोरा सैथोखौसो गियो, नंखायखौनो खुगाजों बाख्नायफ्लायो। नंखायखौ बाख्नायनाया फाफ, गोरोन्थिखौ लाखोमानाया बांसिन फाफ। आरो बिब्दि सुबुङानो हारि आरो समाजखौ उल्थां फाल्थां खालामो। आफा इसोरा रावखौबो सार्थ खालामा। अबं गसाइनि सायाव रावबो नोंनि आंनि गैया। सुबुङासो सार्थ लायहोयो, अहंखार आखु अराय दिन्थियो। नाथाय बे अहंखार आखुजों इसोरखौ मोननो थाङा। हे आफा बोराइ बाथौ, गैया जोंहा नोंनि अनगा। धोनिफ्रा जादों लोंदों खावलाय बुगा बुगा। गैया नामा सुनि ग्रहनि लिरनाय, सानफ्रामबो दाजाब दानख' साननाय। थांनाय जोनोमनिसो बोर नामा आफा। नोरोम आखु दिन्थिनाय उन्दैखौ अननाय, बयखौबो रायदावनाय गुरै माहि रायलायनाय। बेनो सुबुंनि समायना गहेना, इसोरखौ मोनो सुबुं सिबिना। आरो बेफोरनो सुबुं माहारिनि आखु फोसाबनाय। गांगुवा हौवाफ्रा हिनजावफोरनि दुखु मा मिथिनो, गावनि अनगा मालायनिखौ साना बिजिरनो। होयो हिनजावफोरखौ गोबां जारला, दैदेनगिरिफ्रा हाबा जायै बर'ला। मालायनि गांनाय उखैनाय धोनिफ्रा मा मिथिनो। आसामनि गोरा गाहाया खालामबाय नारि अत्यासार, मिथिया बेयो हिनजावफोरनि दुखिया संसार। अहंखार गोसोनि लिडार खालामबाय आसामनि सरदार, गैया बेहा गोरिब गुन्द्रानि अननायनि रिंसार। बर' हारिया गावजों गाव सोंखारिलायबाय थायो, गुबुन हारिया न'आव थानानै फेसा मेगनजों नायहरो। खाबु मोनबाय सेनानै लानो, गोमासिगोन बर'आ लासैनो। नेनानै दंसै हनै मोख्रा बायदि बारसिननो। सोलोंथाइयाव जायहानो दावगानो हागोन, बेहानो जेरावबो साखा फारा जानो हागोन। सोलोंथाइयानो गुदि रोंगौथिनि बिदिन्थि। सोलोंथाइ नङाब्ला जों बयबो नोरोगाव थांगोन। साधुनि न'खरावबो थायो सिखावनि लैखोन, नाथाय सायावल' दिन्थिफ्लायो सिखोन साखोन। अराय इनाय मावनाय, मालायनि रां रुफा बख'नाय, होयो बिब्दिया जायै लोङै मालायनो गाज्रि बिथोन। तपति बरुवाया गोबां बिजाब दिहुनबाय, संसाराव उजिफैनायनि नेरसोन गालांबाय। जों मालाय मानो हाया जानो गावनि जोनोमनि नेरसोन गालांनो। गुबुन हारिनि आइजोफ्रा बान्था मोनलायलांबाय। आइ आफानि सम्फथिया जानोसै गुबुन हारिनि, बेफोरनि मेलेमा सौहाजोबा अरायनि। दिनै एसे बारायबाय, गाबोन एसे गुगाबाय, बाहायनानै जानो रोङाखिसै सम्फथि गावनि। जौ लोंदों जुवा गेलेदों, रां रुफा लाथिख' जादों, न'खराव बिसि फिसा बुग्लुंबायदों। दावगाफुनाय हौवाफोर, लैहोर लैखोर लोगो लेवाफोर, जाख्रुब लोंख्रुब सम जायैयावनो खावलाय बुदों। जौआलायनो बर' हारिनि गोथार मुवा, नाथाय हारिखौ बानायबाय आवा फावा। साननायावबो थौले बर' हारि, खालामबाय गावखौनो अनागारि। सानो बिसोरो जौ नङाब्ला बर'नि हारिमुवा बेरखांथारा। आखन्दानि सनाथि फोथारनि समायसारनाय, माइदांग्रि लेर लेर लाबोना सिथ्ला उसिलायनाय। अरगा मेरगा मोननि गोसो गोरबो स्रां स्रां, मावै दाङो जायो लोङो दुगैस्रां लोबस्रां। बर' गामिनि बर' न'खरा मावथिनि सिनायजानाय। आय' बेसे समायना आखन्दानि सनानि बिसिना, गेलेमनानै थायोब्ला नुयो नोंखौ गोमो गाबनि दख'ना। दुब्लि बारियाव नायबाय थाब्लाबो अहाया, माइ बारिनि सना बिदांखौ नायब्लाबो रंजानाय जोबा। मादि मुहिनि गोनां बे दुब्लि बारिया। सान्दुं अखा नेवसिनानै गायदोंमोन जोसा माइब्रा। बाजारावसो फानहैनाङो रांनि थाखाय ब्रा ब्रा। जानो गारना दोनथुमनो गारना बेसे दुखुनांथाव बर'नि न'खरा। थेवबो लोंनो जानो बावा जौ सेरेब जुवा खेला। खुलुमबाय। दिनै नोंथांमोना शशि ब्रह्म मेदामनि लिमारिक गोबां खन्थाइखौ फरायनायखौ नोंथांमोना खोनानो मोनबाय। लोगोसेनो जोङो भिडिअखौ फोजोबनायनि आगोल नोंथांमोननि सेराव मोनसे आर'ज गाबनाय आरोना, जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक शेयार खालामना होबानो जाबाय ना। गावनिनो बिमा साननानै गावनिनो बिमा बिमादै बिमायं बेबायदि साननानै जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरोना। आरो गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनाय बावहरनानै दिनै जोङो जोंनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय। खुलुमबाय।